आंखौ मानो दिनै बोखांनाय आं बे जायगायावनो थागौमोन। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे रेंकिटिमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ जोंनि बे दाखालि बाक्सा जिल्ला रुपहि दैमायाव सिब' खर' मोननाय बे जाथाया भाइरेल जानानै थांबाय आरोना लोगोफोर, आरो निउसावबो होदों बुहुदानो आरो इउटुबावबो होदों आरोना। नोंथांमोना नायदोंबा मिथिखाबाय जानांगौ। बेखौनो आङो दिनैयो आंनि चेनेलनि गेजेरजों एसे देखायलांनो होननानै आं भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांदो जोबजासिम। Ini saya sini. Nunggu, real. आंखौ मानो दिनै बोखांनाय आं बे जायगायावनो थागौमोन। आं सोबखागोन फिसाफोर दिनै बे जायगायाव आं ओरैनो सफैयाखै फिसाफोर। बे जायगायाव हंकारफोरा बारा जाबाय जानायनि थाखाय बेयाव आङो बे जायगायाव फैनाया बेसेबा गोजाननिफ्रायसो फैदों। बे आंनि समबारनि 5टा बाजारनिफ्राय आं बेयाव जोनोम जादों। बेखौ नोंसोरो आंखौ बिदि खाथियाव दोननानै सिबिनो दागौ। मनिसफोरनि थाखाय गोजानाव एसे दोनसा खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै ब्रह्मायाव गानानै खनिखाया मोसादों। हिरा खफर गासिबो बोस्रांजोबदों। संसारनि जानानै आं फैदों फिसाफोर। संसारनि जानानै फैदों। सोरबा फिसाफोरा हराव हौवा हिनजाव गोबालायनानै थागोन। सोरबा फिसाफोरा गोथारै थागोन। नाथाय बेनिखायनो आं बुंदों आंखौ एसे फारागाव दोन। फारागाव दोनलाय फिसाफोर। बयबो खाथियाव फैदों। जाय फिसाफोरा
आंखौ गंगानिफ्राय लाबोदों गोथारै दोननो रोङाबा साबधान नोंसिनि न'खरा जाबाय बे जिउआव मोनसे बारहुंखा बायदि जानानै आं गंगाजों फैबाय जाय सुबुं फिसाफोरा गोथारै फैगोन रोजा रोजानि बोर मोनगोन रोजा रोजा साबायखर आं होगोन फिसाफोर आं बारा गोबाव सम नेनो हाया दै लाबबाय आंनाव मा सोंनो फिसाफोर oh itu mau nagira no putut ni Indur malam oh iya ibu pun malam ơi lại đúng ở đây mà cái đâu mà bên nó kìa bây giờ suara kos macam apa nih nalai suara dari duri mah iya duri dari badan Muslim nak kos mat sandri getar alari baci mabanu sandri mapa bidu duku duri pernah lagi ada pikiran itu lah bidang mengisah juga bisa maka bisa dalam bidar nak kulo dia kejangan hari gotharaव आजावनानै माबार लानानै फै आं बारा गोबाव सम लाया आंखौ सोंनोबा नोंसोर लाखिनोब्ला आंखौ माबार बिथोरावसो नङाबा खुलिखाजों बेयाव थालांगोन नोंसोरनि बे मन्दिराव बुद्धा समबा थालांगोन आं खुलिखाजों थांफागोन माबार गावबो थांफागोन आरो ना बुस्थुफोरा हेट लाइफोर मुनि दामा दानि लाइफोर बाजाराव नाय नङा मुनियाव आंसो सैथो मानो दानिया इ렇게 फैयाखै मानो आंखौ बोखांनाय खनथाम फुजाखौ खुलिखाया बेयाव होदों सोरबा फोथायदोंना खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै खुलिखाया मोसा मोसा सुबुंनि जिनिसखौ साफा खालामदों गावजों गाव एना एनि जानायनि थाखाय सुस्रां बुस्रां अराव गानानै खुलिखाया मोसादोंमोन जाबाय सैथोआव गैया बर' हारिया सैथोआव गैया बर' हारिया जुग अबदानखौ दाबो बुजियाखै आरो दावखोलायबाय मानसिफोरा दावखोलायबाय फिसा नों नुग्रोदोंमोन आंखौ हा
Ang bima nga. Ang sibo. Nang mana bयनोबो फोरमायनाय. Ang नोंसोरखौ थांगौमोन. नों दा होलांगोन ना लाङा? लांनानै नों बिमा गुरु खनिखाजों लिंला. फै जा. फै. खाथियाव नों मोजाङै सिबि फिसा नोंनि न'खराव जेरैहाय बे आंनो फोजोंनाय आलारिया जेरै जोंगोन न'खराव फिसा फिसौ गासिबो जोंगोन आरो संसारनि नों जेबो रोङाब्लाबो बिबार बासियानो मैलो जागोन बे फिसा आरो नों दुखुथिया फिसाया जानाय लोंनाय जौ सेरेब ना बेदर न'दिन मोनजानाय नङा आंखौ बेयाव दोना ना ओइ मनिसफोर लांथोसो आरो सानाव थाइसे बेयाव दोनजायाना दोनजाखाया आरो इयाव ओइ फिसाफोर आं नोंनो थेवबो जगायनानै आं होलांनोसै आजावगोनसै ओइ खर'आव रुजुन मानसियाबो गांजाखौ बिसोर लांनानै फैनासै Gimana aku kesan itu dulu? Bi bustu aisunu numai. Hah? Apa dia bustu kami di sana coba? मेला बुस्थु नङा ना इफोरो नोंसोर बेखौ जुदि बेयाव दोनबाय थायोब्ला बिपद दं लाखिनो गोसो गैयाबा सोरनोबा नोंसोरनिखौ जगायनानै माबाद हर आं लांगोन लांबि जगायखाबाय ना जगायबाय bangun nang ada tahun ada kan